सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 27 नभेम्बरनि बिसानाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय दि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय था। गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि सुबुंनि गुमुर, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारिनि मिथिगौना नों, अचिन्त बसुमतारिनि माइदांस्रि जारौ, दानसोरां बसुमतारिनि गोरबो देंखो, रन्जय नार्जारिनि ओइ जारौ, बिरखां कुमार ब्रह्मनि जिउनि थांखि, जलिसन मसाहारिनि नों अनजालिखौ, चन्द्र बसुमतारिनि जुजाइ सम आरो क'क्राझारनि धनिजा ब्रह्मनि रैसुमै मेथाइया सेबखांजादों। गोजोन्थों।